Ôi à, không sắp tay lắm. Cứ lấy lên Headmasterनि रुमखौ गोदानै साजायफिनबाय सिगाङाव नैबाहायनोमोन दानिया गोदान हेडमास्टार चार्ज लानाय लोगो लोगो नैबेखौ सोलायबाय लोगोसे क्लास 8 नि स्टुडेन्टफोरनि टेबोल क्लथजों बिराद मोजां समायबाय नै मोजां लायदों ना मोजां जादों जोंना गोदान हेडमास्टारनि आमोलाव नै गोदान जाफिनलायबाय नैबेबो नैबेखौ जाबाय आरो नै जोंना क्लास 5 निया जोंनो सारमोननो जाहोनो लाना फैलायबाय जाखासिगोनलाय आरो जों दा नै बिसोरनो बोरै लोगोफ्रा बोरै दिनामोनहा हा जों नोंसोर सानै दिनामोनहालाय सार जानना जाहैना इदिलाय जानोना जायाखै नोंना जाबाय औ जाबाय दे बिराद मोजां जाबाय क्लास 8 नि स्टुडेन्टसफोरा बारग'लांनायनि स्टाफआव ग्रुप माबानो होलांबाय गिफ्ट होलांबाय वर्क एक्सपिरियेन्सनि नामाव गोसोखांबाय थासिगोन दे 2024 निखौ नाजानायनि सिगां जोङो एसे आरो बाहेरायाव खबर लाबावगोन बुजिबा जे रिजाल्टआ आरो जोङो हालानो हामाना बेबायदिखौ जोङो आजावनांगोन बेनिफ्राय नोंसोर बै रेकर्डआव दङ गासैफोरनि होनो हामानो हामाना एसे खबर बुजिबा दानिया बयबो जोब्बाय नालाय उनाव सल' थायो खोनाबाय जोंहा स्कुलाव बोरै हाबनांगौ बोरै मानांगौ बेखौ लादों गंगारनि बयबो स्कुला जुदि होयोब्ला स्कुल लाना इन्टारभिउआ हो दा बेनिफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जों नोंसोराव मा बिदोंमोन खोनाबायना दा बेखिनिखौनो बुंबाय लोगोसे नोंसोरो जिहेतु खालामसिगोन हिसाबै आरो जोङो जेब्लानाखि रिजाल्ट होगोन बे समाव जोङो एसे फिसा जोङो मा फेयारवेल बायदिबो जोङो बानायगोन साहामानि बिस्कुट लोंगोन बुजिबा बेनिफ्राय जोङो रिजाल्टखौ हरगोन दा बेवहाय सोरनिबा बिमानि नामफ्रा हयथ' नांनो हागौ बेखौ एसे उनाव बुंलायदो बुंलांबाय मा लाबोनो होनदों मानो बेखौ लाबोलायदो ओमफ्राय दा सारा गाव गोसो जानानै नोंसोरनो मोनसे लाबोनो आखाइ मुगुलिनि दा बेखौ जादो आरामनो दा खोथाया जाहैबाय माखाया नैबे सासन खालामनायाव हाबनो लुबैनाय मोखांखौ नुदों नारें दुखु जानाय बायदि बे मासो आं मोजां मोनदोंमोन माखौ मोनदों बे दा साबसिन लाखिनो नामा दिनै फरिखाया जोब्बाय दा गुबुन स्कुलाव थांसिगोन थांनानै बे मोजां आखलफोरखौ देखायदो बिसोरो दा माखासे एसे गाज्रि बुंनाय माखासे आखलफ्रा नोंसिना मोजां नङा सानजाया जाहाथे दस्रा स्कुलाव बेबायदि जाहैनाङा मिथिबाय बे दिनैखौ आं बुंबाय आराम गैया दा नै बेखौ आदबजों रायज्लायगोन जों मोनसे हाबाफारि लाबावगोन दाखालि नोंसोरो खोन्थाखादोंमोन एक तारिखआव एसएमसि मिटिं जागोन आरो बे एसएमसि मिटिं जागोन दाखालि एक तारिख खोन्थाखादोंमोन नोंसोरो ओमफ्राय जेरैबायदि बुंदों
एसएमसीनि प्रेसिडेन्ट साराबो गावनि गाहाय फोरोंगिरिनि बिबानखौ सारनि आखायाव गथायना होबाय माने दानि गोदान जेरै डिअ जोंना डिअआनो अफिसारा गायसनना हरखादों आइसि महरै दा बेखौ आइसि महरै गायसनना हरनायखौ मैयानो साराबो नाजावना लाबाय आरो बिनिफ्राय गाहाय फोरोंगिरि गोदामाबो गावनि बिबानखौ गथायना होबाय दा बे हिसाबै बिथाङा दिनै फार्स्ट डे जोंनि बे आसाबारि एमपि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिनि बिबान लानाय मावनाय आइसि महरै मावनाय बेयो जाहैबाय दिनैनि गासै आसाबारि एमपि फरायसालिनि जौगाहोनाय आरो बिनिफ्राय फरायसाफोरनि दावगालांनाय आरो बिदिनो माखासे अफिसियेल खामानि गासै खामानिफोरखौ मावलांगोनखौ जों आसा खालामदों आरो सिगांनिफ्राय मावबाय थाखायो आरो इयुनावबो आरोबाव गोसो खुसियै गोसो फुर्तिजों स्रां गोसोजों मावफुंबावगोनखौ जों आसा खालामदों दा बेनिखायनो जों एथबां जेबो गिदिर प्रग्राम लानो हायाखै सानब्रबनानै सानबाय जोङो सारखौ जोंनि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि महरै नाजावनाय महरै जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो सानदों दा बे गांसे आर'नाइजों सारखौ जोंनि आसाबारि एमपि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि लानानै होननानै आसा खालामबाय दा बेनिखायनो आसाबारि गासै आसाबारि एमपि फरायसालियाव बिथांनि सेराव खामानि मावलांगोन होननानैबो जोङो लोगो फोरोंगिरि जानानै समायखिरा लानाय थाबाय आरो सारनि लिरनायखौ जों फोरोंनाय थाबाय दा बिदिब्ला बयबो आखाइ हमना होगौ खनसेबाव दिनै ब्रैथि खोन्दो आनजादनिबो जोबथा सानमोन बे जोबथा सानजों लोगोसे दिनै गाहाय फोरोंगिरि बिबान सामलायनाय बिबानखौबो लानाय जाबाय बेनिफ्राय जोंबो आसाबारि एमपि फरायसालिनिफ्राय लोगो फोरोंगिरि जानानै आरो फरायसाफोरनि जानानै गासैनिफ्रायबो सारखौ जों बरायनानै लानाय थाबाय आरो